गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बिस गोनां आदारनि थाखाय जब्रा जानांनाय MLA रबिराम नार्जारिखौ GMCH आव MLA जयन्त बसुमतारिया बिथांनि देहाखौ खौरां लाहैदों। लोगोसेनो थाबैनो गाहाम फैफिननांगौनि थाखाय आरज गाबदों। मख'नो गोनांदि बिस गोनां आदार मोनजाफ्लांना जब्रा जानांनाय MLA रबिराम नार्जारिखौ गोजौ आरो गाहाम फाहामथायनि थाखाय बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालिनिफ्राय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जाबाय। दायो बिथांनि देहाया एसे गाहामाव फैबाय होननानै मिथिनो मोननाय जायो। दावराव देख्रेब नार्जारिया बड'फानि सिमांखौ मोगथाङाव मावफुंदों। थांनाय 1988 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव क'क्राझार जिल्लानि बिसमुरि 12 नं बुमखानि सा 11 जिनाहारि खालामजानाय दुखुथिया बर' आइजोफोरनो दख'ना होना मान बावदों। दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा दावराव देख्रेब आरो सांग्रां नोगोरारिफोरा बे हाबाफारिखौ मावफुंदों। मख'नो गोनांदि दावराव देख्रेब नार्जारिनि सिमाङाव सोपनाय फैदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जुनमुनि राभानि जिउ खहा जानाय थावनियाव CIDआ नायबिजिरदों। CIDनि साथाम सोद्रोमाफोरनि मोनसे हानजाया मैया फुंनि समाव SI जुनमुनि राभानि लामानि जाब्रबथाय जानानै जिउ खहा जानाय थावनियाव थांनानै नायबिजिरहैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला CID हानजाजों लोगोसे PWD आरो नगाव पुलिसनि मावफारियाफोराबो जाथाय जानाय जायगायाव थांदों। मख'नो गोनांदि SI जुनमुनि राभानि लामानि जाब्रबथायाव जिउ खहा जानायखौ सन्देह खालामनानै आसाम DGP GP सिंहआ बे जाथायनि सायाव आसाम पुलिसनि CIDआ नायबिजिरगोन होननानै फोरमायथिनानै होनायनि उनाव CIDआ नायबिजिरनायखौ जागायजेनदों। गुबुन फारसेथिं जुनमुनिनि बिमाया नगाव पुलिसनि गोजौ थाखोनि मावफारियाफोरा गावनि फिसाजोखौ बुथारदों होननानै दाय जाबसिननानै होदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। खारबाय थानाय गारियावनो सासे बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरिनिफ्राय दतमा फारसे फैनाय लामायाव थांनाय 16 मे खालारनि मोनाबिलि समाव साब्रै मुस्लिम दुथां लाइमोनफोरजों AS 17M 8735 नाम्बारनि मारुति भेन गारियाव लोगोसेयै 13 बोसोर बैसोनि सासे बर' हिन्जावसाया गाखोनानै थांफादोंमोन। बेयावनो फेग्रा मुवा जाहोनानै दुथां रुबल रहमाना हिन्जावसाखौ जिनाहारि खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला हिन्जावसाया दुथां रुबल रहमानजों इन्स्टाग्रामाव सिनायलायनानै लोगो जादोंमोन आरो 16 मे खालार खालि लोगो हमलायनानै बेरायदोंमोन। जिनाहारि खालामग्रा साब्रै दुथांफोरखौ धुबरी जिल्ला तामारहाट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बरुनदाङा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। जिनाहारि खालामग्रा हमजानाय साब्रै दुथांफोरा फारियै रुबल रहमान 19 बोसोर बैसोनि, इमरान हुसैन 19 बोसोर बैसोनि, मामिनुर रहमान 24 बोसोर बैसोनि, अनवार हुसैन 20 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरि साब्रै दुथांफोरनि हेंथायै दतमा पुलिस थानायाव दतमा PS केस नाम्बार 10/2023 U/S 363/376D/328 IPC R/W सेक्सन 6 पस्क' सेक्सननि सिङाव गसर थिसननाय जाबाय। दायो साब्रै दायनिगिरिखौ दतमा पुलिस बिफाना सोंनाय फिननायनि थाखाय आवथायाव लानानै दं। चाइल्ड वेलफेयार कमिटि CWCनि सोद्रोमा प्रितम ब्रह्म चौधुरिया फोरमायदों। बर' समाजाव आथिखालाव सोलिदों हाबा जाखानायनि हिन्जाव खारनाय बादायलायनाय। चिरां जिल्ला सान्तिपुर आउटपस्ट एबा सान्तिपुर ओनसोलनिनो सिमला बागान गामिनिफ्राय चिरां जिल्ला दागगारि हाथिसारनि फुलबारि गामिनि खगेन बसुमतारिजों हाबा जाहैनाय रैसुमै बरगयारिया थांनाय रबिबार बारायखालिनिफ्रायनो गावजों लोगोसे गावनि फिसाजो लाना बहाबा खारखोमाना दं। रैसुमै बरगयारिखौ केरेला नङाब्ला बेंगालर नोगोराव दं होननानै सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा।
बेनिखायनो रैसुमै बरगयारिखौ सोरबाफोर बहाब्ला नुसनबायोब्ला खौरां हरनो खावलायदों। न'खरनिफ्राय जानबुं अनजिमा 9864130954। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।